आं चेलेन्ज खालामदों आं नोंनो नों 5,000 आं नों 10,000 नोंनो बान्था होगोन। गोदो खोनायोमोन आये क'क्राझाराव बर' गोजालै रिपर्टारफोरा होनलायनाय। मुगानि थान्दै फेसबुक बा मोखां बिलाइनि सामलायगिरि बिथांखौ क'क्राझार पुलिस स्टेशनाव एफआइआर होदों आरो मानि थाखाय होदों बे भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै लोगोसे पुलिस बिफाननि सायाव भिआरएस लानो होनाय जौ सेरेब लोंनाय पुलिस बिफानफोरखौ बा पुलिसफोरखौ बेफोर भिडिअखौ अन केमेरायाव मैया नोंथांमोना नुनो मोनदों जानो हागौ निउस टाइम 18 आरो बेफोरबायदि दा मा एक्सन लायो बेफोरनि सायाव आसाम सरकारा मैयायो नुबाय जौ सेरेब लोंनानै गाव ड्रेसावनो अन केमेरायै आगोलनिफ्राय बुंबोनाय खोथाखौ मानियालासिनो बा गनायालासिनो भिआरएस लानायनि खोथा बा भिआरएस होनाय खोथा जौ सेरेब लोंनाय पुलिसफोरखौ उनाव नुगोन माबायदि जायो बिथांमोननि थासारिया। मैयायो राजु नार्जारि सारा मोनसे चेलेन्ज खालामदोंमोन जे बिपिएफनि समाव मोनसे मोजां आसनि खिन्थिनानै हो, जुदि मोजां आसनि खिन्थिनो हायोब्ला 5,000 बान्था होगोन होननानै। आरो बे खोथाखौनो लानानै आदा अफ्रि दैमारिया फंसे खोथा चेलेन्ज खालामदों बिथांजो जे इउपिपिएलनि दिनैनि समाव आगोलो बुंनाय खोथाफोरखौ लानानै एनडिएफबि आरो मुंख्लं न'खरनो न'खरफ्रोमबो साफा साफा साख्रि होनाय खोथाखौ लानानै आरो जुदि इउपिपिएल सरकारा दिनैनि समाव बेफोरबायदि जुदि साख्रि होदोंब्ला मुंख्लं जानाय न'खरनो आरो एक्स एनडिएफबि आदामोननो अब्ला बिथाङा 10,000 बान्था होगोन होननानै फोरमायो। भिडिअखौ जुदि होनो हायोब्ला नोंथांमोननो होनो नाजागोन आरो नोंथांमोना नायनानै लाजागोन। बिपिएफनि 17 बोसोरनि बिथांमोननि सासनाव मोनसे मोजां स्किमनि नाम बुं, आं नोंथांमोननो 5,000 बान्था होगोन। आं 10,000 नोंनो बान्था होगोन। आं नोंथांमोननि सरकारा जुदि एनडिएफबिनि जायफ्रा मुंख्लं जानाय न'खर बेफोरनो जुदि साख्रिखौ होनो हादोंबा आं बुंदों चेलेन्ज खालामदों इउपिपिएलनि जिएस राजु नार्जारि आदा राजु नार्जारि नोंथांनिसिम आंबो चेलेन्ज, नोंथाङा जुदि बिपिएफजों खालामदोंबा आं नोंजों चेलेन्ज खालामदों 10,000 बान्था होगोन आं नोंनो। मुगानि थान्दै फेसबुक बा मोखां बिलाइनि सामलायगिरि बिथांखौ क'क्राझार पुलिस स्टेशनाव एफआइआर होदों आरो मानि थाखाय होदों क'क्राझार बायदिनि रिपर्टारफोरा थगायसुला थाखा जासुला गोजाखौ बाखि ससियेल मिडियानिखौलाय मा बुंनांगौ। सोर प्रितम, सोर रिनय, सोर हान्थिगिरि बिसोरलाय, सोर माबा माबि। गोदो खोनायोमोन आये क'क्राझाराव बर' गोजालै रिपर्टारफोरा होनलायनाय। लोगोसे गोबां निउसफोरावनो नुनो मोनदों जानांगौ नोंथांमोना प्रन स्टार आरो आसामावबो प्रन स्टार ओंखारदों आरो माबायदि प्रन स्टार बेलाय मोनसे दुखुनि खोथा बेफोरबायदि दिनैनि समाव बेफोरबायदि फ्रड खालामनाया बायदिसिना गावनि सोलेरखौ होनानै गोबां सुबुंजों भिडिअ खालामनानै लायो गाज्रि भिडिअ आरो बै गाज्रि भिडिअफोरखौ दिन्थिनानै रां बियो आरो रांखौ जुदि होआब्ला बिथाङा बेफोर भिडिअखौ प्रन साइडआव होनो थाखाय थिरांथा लायो आरो बेफोरबायदियैनो मैयायो सासे 72 बोसोरनि बोराय सुबुङानो होनजागोन बैसो जानाय आरो बिथाङा गावनो सुइसाइड खालामो बेफोरबायदि जाथायनि थाखाय। दा जरहाटआव बेफोरबायदि जाथायनि थाखाय बिथांखौ एरेस्टबो खालामबाय आरो गोबां दावराव दावसि जरहाटआव बेनि थाखाय नुनो मोनबाय आरो गुबुन फारसेथिं नोंथांमोना नुनो मोनदों जानांगौ गहपुराव रेप खालामनाय सासे सिख्लाखौनो साब्रैया रेप खालामनाय आरो बेफोरबायदि मानो जाबाय थाखौ मानो बुजिनो रोंला दिनै सुबुं समाजा। बेफोरनिफ्रायबो गोजानै था, बे मोनसे मुगैनो गोनां बा गनायजाथावै खामानि। साब्रै सुबुंजों लोगो नांनानै दा एरेस्टबो खालामबाय पुलिस बिफाना बिथांमोनखौ। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों, जय बर' हारिनि।